हाबोयोब्ला एसेबांखिनि खना फोनांनाय जागोन 5,000 फाइन होनांगोन रायलायनो मोना बबेबा जुदि लोगो मोननानै रायलायनाय नुयोब्ला 5,000 फाइन होनांगोन आरो बिथांनि नखरनि सोरबा सुबुङा जोंनि गामिनि नखरनि सोरनिबा हाबैनो मोना रायलायलायनो मोना बिदिहाय जों मोनसे माने लिरनानै दोनबाय प्रस्ताब आकारै सुक्ति लिरनानै दोननानै बिदिनो थाबाय थायै दिनै बिथांखौ जोङो बयकट खालामदोंबाबो धोरोमखौ लानानै जोङो बयकट खालामनाय जायाखै एसे आगोलाव नोंथांमोननो फोरमायखाबाय जे आफादगिरिखौ जोनायनि थाखायसो बेखौ निमाहा बिनो होदोंमोन नाथाय बे निमाहा बियावसो जों बिथांखौ गामिनिफ्राय एरख'ना दोननाय जादों एबा बयकट दोननाय जादों आरो बेयाव जोङो साइन बर्डबो मोनसे होखाना दोननाय जादोंमोन जे गामि जार्मानबारि गामिनि मुस्रिद कामरा बसुमतारिया गामिनि बारगा बेरेखा खामानि मावनायनि थाखाय बिथांखौ गामिनिफ्राय बयकट खालामना दोननाय जाबाय बिदि होननानै जों साइन बर्डखौ बिदि होननाल' जोङो बेयाव लिरदों बेयो धोरोमनि खोथा जेबो लिरनाय गैया बिथाङा नुजाफैयाखै दाथ' जों बेखौ गोरोबलायनानै थाबाय बिनि उनाव दा जों बेफोरबायदि गोरोबलायनायखौ बे फुंबिलि बसुमतारियाबा मिथिगोना मिथियामोन दा बेखौ जों मिथिलिया नाथायबा बिथाङा दिनै 21 मे 2024 खालाराव जोङो मिलायखांनायनि उनावसो बिथाङा बे प्रेस मिटआव बे रादाबखौ फोसावबाय दा बिथाङा जे बे रादाबफोरखौ बिथाङा न'आव थायालासेनो गावसोरनि न'आव जोंनि रायजोआ जे ओरै मावदों थोरै मावदों अयथासार खालामदों न' बुसिदों दायना अजा होननानै रायफैदों बुंफैदों बेफोर खोथाखौ न'आव थायालासेनो बिथाङा बोरै खुलुमबाय गासैबो रायजो राजाफोरनि आरो गासैबो प्रेस मिटनि फोसावगिरि नोंथांमोन दा आं दिनै जार्मानबारि गामिनि रायजोनि जानानै दिनै थांनाय 21 मे 2024 खालाराव जार्मानबारि गामिनिनो मुस्रि धनिराम बसुमतारिनि फिसाजो फुंबिलि बसुमतारिया जार्मानबारि गामिखौ मुंख'नानै जेरैबायदि बिथांमोनखौ बयकट खालामनाय बिथांनि न'खरखौ बयकट खालामनानै बिथाङा प्रेस मिटआव होनाय बादिहाय फोस्रावनाय बादिहाय बिथांनि न'खरखौ बयकट खालामनानै हा फाननो मोना आरो हरावसो मिथिं जायो आरो न' बुसिना होखारनाय दायना बुंनाय हा फाननो मोना बिदि होननानै बायदिसिना गोबां बाथ्रा माने निउस लाइभआव फोसावदों दा बे फोसावनायनि सायावसो आङो दिनै स्पष्टीकरण होनो होननानै बे प्रेस मिटखौ दिनै लानाय जादों दा खोथाया जाबाय धनिराम बसुमतारिया जोंनि गामिनिनो रायजो जानाय सासे नखरसे सुबुं दा बिथांमोना दिनै बिथांमोननि जा धोरोमारि खान्थिनि थाखाय धोरोमारि बेले बेजेनि थाखाय बिथांमोनखौ गामिनिफ्राय बयकट खालामना दोनदों होननानै दिनै प्रेस मिटआव बे जेनेबा रादाबखौ फोस्रावदों नाथायबा जों नैबेखौ बुङो बेफोरबायदि कारनाव बेफोरबायदि धोरोमनि बिथिंखौ लानानै धोरोमनि दाङाबाजिखौ लानानै बिथांखौ जोङो बयकट खालामनाय जायाखै नंगौ जों बयकट खालामनाया नंगौ थार नाथायबा बिनि गुबै जाहोना आलादा गुबुन मानोना बिथांमोना जेरैबायदि धोरोमखौ लानानै फुजिदों बेयाव फुजिनायाव जोंहा जेबो हेंथा गैयामोन बिथांमोना जोंनिफ्राय बिख'ना लादोंमोन खावलायखादोंमोन बा बिथांमोना गाबख'ना लादोंमोन जे आंहा ओरैबायदि आंनि बिसिनि मेगननि बेराम जादों दा बे मेगननि बेरामखौ मोजां खालामनोब्ला 16 जरा खुन्थियानि बाथौ दुमनाय आरो बोलि बिधान होनानै फुजियोब्ला बे बेरामा हामगोन होननानै दिनै बिथांमोननि नायखांगिरिफोरा बिथांमोनखौ बिथोन हरनाय लेखा दा बिथांमोना रायजोनिफ्राय सोंदावना नायनानै बिथांमोना बे हाबाफारिखौ मावनो लानायाव जों जार्मानबारि गामियाबो बिथांनो बे हाबाफारिखौ मावनो थाखाय बिथोन होनाय जादोंमोन अनुमति होनाय जादोंमोन लोगोसे बे बावनाय थिनाय बायदिसिना होनायजों अनुमति होनायजों लोगोसे जार्मानबारि गामिनि गासैबो रायजो राजाया बिथांमोननि बे हाबाफारिखौ मावफुंनायाव गासैबो दोलो नोगोरै हेफाजाब होलायदोंमोन मदद होलायदोंमोन नाथायबा दिनै
बिदि मावै मावै फुजा होयो खेबसे नङा खेबनै फुजा होनायावबो जों रायजो राजाफ्रा गासैबो गोलै नोगोरै हेफाजाब होलायदोंमोन बावथिलायदोंमोन। बेयाव जोंहा जेबो बेरेखा जायाखै, जेबो जोंहा खुद्रिनाय गैयामोन, जेबो इनाय अनागार गैयामोन। नाथायबा बिदिनो फुजियै बिथांमोननि गेजेराव मा जाखो जों मिथिना मोनबाय जे बिथांमोननि न'खरा जोंनि गामिनि सोरनिबा न'खराव माबा जाहैनो मोना, बायदिसिना लोंहैनो मोना, बायदिसिना मुवा बेसाद बिसोरनि बावथिनाय थिनायखौ जानो मोना, लोंनो मोना, लोङोबाबो जायोबाबो फोरासि होनांगौ, गावसोरा उद्रायना लानांगौ। बेफोर बाथ्राखौ जों मिथिना मोननानै जोङो बेफोरबायदि मानो खालामदों बा मानो जादों बेखौ मिथिनो थाखाय रायजोआ मोनसे लिंथुमलायनानै सावरायलायनो होननानै जोङो लिंथुमलायनाय जादोंमोन। बे लिंथुमलायनायाव बिथां धनिराम बसुमतारीनि बिसि अब्ला माने बिसाय धनिराम बसुमतारीया न'आव थायामोन, न'आव गैया, गुबुन जायगायाव खामानि मावनो थायोमोन। बे समाव दा बेफोरबायदि जानायखौ खोनानानै जोङो बेफोरबायदि मावनायखौ खोनानानै जोङो थाबैनो बे जेंनाखौ सुस्रांनांगौ होननानै जोङो बै धनिराम बसुमतारीखौ जोङो नेयालासै बे धनिराम बसुमतारीनि बिसि दिदोमस्रि बसुमतारी बेखौ लानानैनो बिनि सायाव जोङो बे सोंनाय हरनाय जादोंमोन। बे सोंनाय हरनाय जानायाव बिथाङा नाथाय बे बाथ्राखौ जेबो जोंनि सोंनायखौ थोंजोङै फिननायखौ होआलासेनो बायदिसिना बाथ्रा बुंनानै जों बायदिसिना खोथा बुंनानै बायदिसिना बाथ्रा दान्थे बिदान्थे जालायदोंमोन। दा बेफोरबायदि दान्थे बिदान्थे जालायनायावनो बिदिनो जोंनि रायजोनि मानसिफोराबो सोरबा सोरबि माने बिदिनो रागा रेगि जानानै गोबां बाथ्रा माने दान्थे बिदान्थे जालायबाय। बेफोरबायदि जानायाव दा दिदोमस्रि बसुमतारीया बिथाङा उनाव थांनानै मा जाखो मा खालामखो जोंहा आफादगिरिखौ बिथाङा आथिंजों सुगैबाय एबा जोबाय। दा आफादगिरिखौनो आथिंजों जोबायबा अब्ला बेसेबां माने मुगैथावना बा बेसेबां लाजिथावना बेसेबां अपमाननि खोथा जाहैबाय। जोंनि गामिनि रायजोनि आफादगिरिखौनो जुदि जोबायबा अब्ला गोबाङानो रागा जोंनानै बिनि सायाव बायदिसिना माने बुनो सुनो बेफोरबायदि बायदिसिना खोथा ओंखारलायबाय। दा ओंखारलायदोंबाबो गासै सोरबा सोरबिया बुंदोंबाबो नाथाय बेखौ जों हमथा हमथि खालामनानै जोङो बेखौ दसे स्रि दोनबाय। दा स्रि दोननानै मा जाबाय दानिया आफादगिरिखौनो जोबायबा दानिया बेनि दायनि माबा मोनसे माने दायनिगिरि दाय खेना फोनांनांगौ बिदि होननानै सावरायलायनानै माने दिदोमस्रि बसुमतारीखौ आफादगिरिखौ आथिं हमनानै खुलुमनानै निमाहा बिनो होबाय। नाथाय बिथाङा निमाहा बिनो गारै मा जाबाय रागाजों आङो निमाहाबो बिया, आंहा जेबो दायबो गैया, जेबो माबाबो गैया, आङो रायजोजों सोलिनो हाया, आंखौ जि खालामो खालाम, आं रायजोजों दिनैनिफ्राय गैला होननानै बिथाङा माने मिटिंखौ गारनानै ओंखारलांबाय। दा ओंखारलांबायबा दा मा खालामबावनो जोङो रायजोआ बिदि बुंनानै थांनायखौथ' जोङो बेखौ जों बुरखाय बुरखि बेसे खालामबावनो। दानिया जों रायजोआ मोनसे समाल'सना सावरायलायनायनि गेजेरजों बिसोरखौ जोङो माने बयकट खालामना दोननाय जादों। दे बिसोरनि न'खराव जोंनि गामिनि रावबो सुबुङा हाबहैनो मोना, हाबहैयोब्ला एसेबांखिनि खना फोनांनाय जागोन, 5,000 फाइन होनांगोन, रायलायनो बेखौनो लानानै सोलिसिगोन। आरो नाथायबा आंनो बे बोलि खान्थिखौ बोलिजों फुजिनायखौ आंनो बोसोरथाम समय होनांगौ, बोसोरथाम समय होनांगोन होननानै बिथाङा गाबख'ना लादों। आरो बे 18 जरा खुन्थियाजों फुजिनाय खान्थिखौनो आं बेखौनो गनायना लानोसै, नाथायबा बेयावनो आङो माने बायदिसिना जिब जिबिखौ बोलि होनानै आं फुजिगोन होननानै बिथाङा गाबख'ना लानायाव जों रायजोआबो बेखौबो जेबो दिमत खालामाखै। खालाम नोङो जिदो खालामो, बोलिदो खालामो, फुल प्रसाददो खालामो, जेदो खालामो खालाम, माथ्र नोंहा जोंजों गोरोबनोल' नांगौ। जोंहा धोरोमजों जेबो जोङो धोरोमनि सायाव जेबो जोङो गाखुवा गैया, जोङो बेखौ मोना, बे धोरोमखौ लानो मोना, बे धोरोमखौल'सो लानांगौ, बेफोरबायदि जोङो बिसोरजों जेबो माने एना एनि गैलाया। दा बिदि जानानै गोरोबलायनानै फैबाय, फैनानै न'आव फैनानै बिसोरनि न'आवनो हाबनानै मोजाङै सावरायलायबाय, मोजाङै बिदिनो पार्टि पुर्टिबो खालामलायनाय जाबाय। बेनिफ्राय लोगोसे जा साइन बर्ड
थुदोंमोन बे साइनबर्डखौबो जों बोखारना होबाय। बोखारना होनानै बिदिनो थालायबाय। ओमफ्राय जोङो रायजोनि सोरबा सोरबियाबो बुंबाय भाइ बा आदा दाथ' गोरोबलायनाय जाबाय नोंथाङा दा माला हायो फुजाखौ होनो जोंनो खबर हो जोंबो माबा मोनसे नोंनो हेफाजाब होगोन दे माबा मोनसे अनसुंथाइ होगोन माबा मोनसे फिथाइ सामथाइखौनो बायना होफैगोन बा बायदिसिना फुल प्रसादफोरखौनो जोंबो होगोन थाखा फैसाखौनो जोंबो एसे एनैबाबो जोङो नोंनो हेफाजाब होगोन माथ्र' जोंखौल' खबरखौ हो होननानै बिदिबो सावरायलायनाय जाबाय। जानानै बिदिनो बेखालि बिदिनो जाबाय थांबाय। दानिया माहारियारि आफादफोराबो खावलायबाय जे नोंथाङा समाजजों एसेबां बेरेखा जाना थानाङा नोंथाङा जिखौ फुजिनो गोसो बेखौनो फुजि बेयावनो था थेवबाबो समाजजों एसे गोरोबलायनानै नोंथाङा सोलि होननानै माहारियारि आफादफोराबो बिथांखौ खावलायनाय लेखा बिथाङा बैखालि माहारियारिफोरनि जा उपदेश होनाय जा बिथोन होनाय बेखौ गनायनानै दिनै बिथाङा जों समाजजोंनो गोरोबसिगोन जार्मनबारि गामिनि रायजोजोंनो गोरोबनानै थासिगोन आरो जार्मनबारि गामिनि जा धोरोमनि निति दङ बा 18 जरा खुन्थिया जों फुजिनाय खान्थि बिबार खान्थि बे बिबारजों फुजिनाय खान्थि बेयावनो बेखौनो आङो गनायना लागोन बेजोंनो आङो गोरोबसिगोन बेजोंनो थासिगोन नाथायबा आंनो 3 बोसोर बे फुजायावनो आंनो जिब जिबि बोलि बिधान होनायखौ आंनो खाबु होनांगोन होननानै बिथाङा गाबख'ना लादों रायजोनिफ्राय बा माहारियारि आफादफोरनिफ्राय। दा बेयाव जों रावबो माहारियारि आफादाबो जों गामियाबो बिनि गाबख'नायाव बिथांनि गाबख'नायाव जों जेबो हेंथा होआखै। जोङो बुंदों दे फुजि 3 बोसोर फुजियोना 1 बोसोर फुजियोना बेसे बोसोर फुजि नाथायबा जों समाजजों गोरोबना था नोंथाङा बिदि होननानै जोङो गोरोबलायबाय बिखालि गोरोबलायनानै गासैबो गोरोबलायनानै उनाव जा FIR होनाय बे FIR होनायखौबो गासैबो थांनानै दिखांनानै लाना फैलायनाय जाबाय। दिखांना लाना फैनानै धनिराम बसुमतारीनि न'आवनो गासैबो रायजोफोरा फैनानै हाबबाय। हाबनानै बिदिनो बायदिसिना मोजां खोथा सावरायलायबाय। गासैबो गोरोबलायनायखौ मोननानै गासैबो गोसोआव रंजानाय मोन्दों गामिनि रायजोफोराबो रंजानाय मोन्दों। मानो होनब्ला बै समाव बयकट जाना थानाय समाव एखुथा गोसोआ जोंबो बोरैबा गावसोरखौ लोगो मोनबानो एसे गोसोखौ एसे बोरैबा मोनोमोन आरो मोनखाङोमोन। दा बेफोरबायदि गोरोबनायखौ मोननानै जोबोद गोजोननाय मोन्दों। दा गोजोननाय मोननानै दा बिदिनो सावरायलायनानै थाबाय। बैखालिबो बिथांनि न'खरावनो सावरायबाय मोजां गाज्रि सावरायनानै बिथांखौ बुंबाय जे धनिराम भाइ बा सोरबा गामब्रा भाइ सोरबा आदा आगै दादै नोङो माला जेनेबा फुजाखौ लायो जे दिन तारिख लानानै जोंनोबो खबर होदो जोंबो माबा मोनसे बे फुजानि नामाव नोंसोरनो माबा मोनसे हेफाजाब होगोन अनसुंथाइ होगोन बा फिथाइ सामथाइखौनो एसे नोंसोर आं जा हायो होफैगोन सोरबा बिदिनो बायदिसिना बानस'लायगोन होननानै बुंनानै गासैबो गावबा गाव थांबाय न'खर थांबाय। थिग बिदिनो बिनि अखानायै जाबाय उनाव जा बेनार थुदोंमोन बे बेनारखौबो बोखांफिननानै होनाय जाबाय। गासै रावबो जेबो बेरेखा गैया जेबो हेंथा हेंसि गैया। बै खालि दिनाव जोबोद गोजोननाय माने रायजोआ गोजोननाय फोरमायदों गोजोननाय मोन्दों। दा बिदिनो थाबाय बैखालि बिनि अखानायै बे रायजोआ बे बाथौ खेराइसालिनो माबा मोनसे खामानि दंमोन। बे खामानियावबो बिथांनि न'आथ' जोंनि बाथौ खेराइसालिनि बे सिमासेयावनो बिथांखौ थेवबाबो जोंनि बे बाथौ खेराइसालियावनो बायदिसिना जोंहा हाबाफारि मावलाङो फोरबो मावलाङो नाथायबा बिथाङा बे न'सुंसे सिमासेयाव थानानैनो माने एखुथा जानानै थानो गोनां जादोंमोन। दा बे खालि बिथाङाबो जे जोंनि बे खामानियाव फैनानै हेफाजाब होफैनानै बेयाव बुंबाय गावनो धनिराम बसुमतारीया बुंबाय जे भाइफोर आङो दा दाबसे जायगायाव गाबोन थांगोन दायो साननै सानथामसो जानो हागौ ओमफ्राय बिनिफ्राय गिदिंना फैनानै आङो जेनेबा नोंथांमोननो बे फुजा फोरबोनि माबाखौ आं नोंथांमोननो खबरखौ होगोन
बिदि होननानै बिथाङा बिदाय लानानै जि थांबाय दिनैसिम बिथाङा न'आव नुजाफैयाखै। प्राय भाग बिथांमोना न'आव थायानो। बे न'खौथ' दा बिथांमोना फोसावदों न'आव बुसिनानै बायदिसिना धमकी होनानै होखारो माबायो होननानै, नाथायबा बिथांमोन गैयैयाव जों बे न'खौ रक्षनाबेक्षनसो होनानै दोननाय जादों। बेयाव बिसोरनि न'खराव सोरनिबा दाउ अमा बोरमा मोसौफोरखौ जों हाबनो होआलासिनो जों रक्षनाबेक्षनसो होना दोननाय जादों। बेफोरबायदियाव जोंखौ जे बोरै बिथांमोना एसेबां बेरेखा गोसो लानानै जोंखौ बेफोरबायदि माने माबा मुं सुनायखौ जोङो दुखु मोनदों। दा बिदिनो दिनैसिम बिथाङा नुजाफैयाखै। दाथ' जों बेखौ गोरोबलायनानै थाबाय। बिनि उनाव दा जों बेफोरबायदि गोरोबलायनायखौ बे फुंबिलि बसुमतारियाबा मिथिगोन ना मिथियामोन, दा बेखौ जों मिथिलिया। नाथायबा बिथाङा दिनै 21 मे 2024 खालाराव जोङो मिलायखांनायनि उनावसो बिथाङा बे प्रेस मिटआव बे रादाबखौ फोसावबाय। दा बिथाङा जे बे रादाबफोरखौ बिथाङा न'आव थायालासिनो गावसोरनि न'आव जोंनि रायजोआ जे ओरै मावदों थोरै मावदों, अयथासार खालामदों, न' बुसिदों, दायना अजा होननानै रायफैदों बुंफैदों, बेफोर खोथाखौ न'आव थायालासिनो बिथाङा बोरै मिथिखो आरो दिनै एसेबां गोजान जायगायाव थानानै न'निफ्राय एसेबां गोजान जायगायाव थानानै बोरैहाय दिनै बेफोरबायदि प्रेस मिटआव माहारियारि आफादफोरजों गोरोबनानै जों थानानिफ्राय FIR-खौबो जों बोखांनानै लाना फैनानै जोङो बिनि न'खरावनो फैनानै गोरोबलायनायनि रंजा खुसि जालायनानै जों बिदिनो जालाय लोंलायबो खालामनाय जाबाय। नाथायबा बे माहारियारि आफादफोरखौ लानानै जा सावरायमेल जादोंमोन, बे सावरायमेलावथ' बिथां फुंबिलि बसुमतारिया बे मेलाव बिथाङा गैयामोन। दा बेफोरबायदि सावरायलायनायनि गेजेरजों मोनसे माहारियारि आफादखौ लानानै सावरायलायनाय बे मेलाव गैयालासे बिथाङा बेफोर बाथ्राखौ मिथियालासे दिनै बेफोरबायदि प्रेस मिटआव जोंनि जार्मानबारि गामिया गावसोरनि नखरखौ एसेबां उत्पात खालामहैनाय, बेफोरबायदि बायदिसिना उदखारि खालामहैनाय, न' बुसिहैनाय, मोना मिथिं जानानै दम हैनाय, बेफोर बाथ्राखौ बिथाङा न'आव थायालासिनो बोरै मिथिखो न'आव बेफोरबायदि जादों होननानै काहिनिखौ बोरै मिथिखौ? दा बेखौ जोंनि सोंनाय। दा दिनै जों बेफोरबायदि फोसावनायाव जों दुखु मोनदों। बेफोरबायदि फोसावनायखौ लानानै बेसेबां सैथो बेसेबां थार बेखौ बिजिरना नायालासिनो दिनै जायफोर आफाद, जायखिजाया आफादनि धोरोमारि आफाद बा बायदिसिना आफादनि दैदेनगिरि बिथांमोना बायदिसिना जार्मानबारि गामि आरो बे हालाम सिमेन्ट हालाम बे ओनसोलखौ बायदिसिना बुंसावदों, बेखौ जोङो खोनानानै मिथिनानै जोङो दुखु मोनदों। मानो होनब्ला बिथांमोना गुबै सैथो बाथ्राखौ मिथिया हसिया बिथां सासे हिन्जावसा गथ' सासेया बेफोरबायदि बुंनानै फोसावनायखौनो नंगौ होनना सानना लानानै जोंनि सायाव बेफोरबायदि बांसावनायखौ, बेफोरबायदि मुं सुनायखौ जों दुखु मोनदों। ओंखायनो रायजोफोर आरो गोबां माहारियारि आफादनि दैदेनगिरि मानगोनां नोंथांमोनाबो बेनि सायाव, बे धोरोमनि सायाव बे जाथाया जादों होननानै नोंथांमोना दासान। बेखौ नोंथांमोना जुदि गोसोआव सानदोंब्ला बेखौ दिनैनिफ्राय ज्राब गारनानै जाहाथे जोङो नैबे न'खरजों आलो गोजोनै गोरोबलायना थानो हायो, बेखौ आफा इसोरनि सेराव नोंथांमोनाबो जाहाथे आर'ज गाबनानै बोर सारस्रिहरो, बेखौ हास्थायो। लोगोसेनो जोबथारनायाव आं नैबे बिथां धनिराम बसुमतारिया जा दिनाव बिथाङा रायजोखौ खोथा होनानै दिनै साननै सानथामनि उनाव आं फैफिनगोन, फैनानै आंनि जा मावनो गोनां हाबाफारि बावनाय थिनाय बे हाबाफारिखौ आं मावफुंगोन आरो नोंथांमोननोबो आङो खबरखौ होगोन, खौरांखौ होगोन होननानै जेरै जिदिना ओंखारलांदों बे दिनैसिम नुफैयाखै, न'आव दिनैसिम फैयाखै। ओंखायनो धनिराम बसुमतारि, दिदोमस्रि बसुमतारि बा बिथांमोननि फिसाजोफोर दङ, बिथांमोनखौ आं गुरैयै रायजोनि जाना खावलायदों। जों दाबो नोंथांमोनजों जोङो जेबो बेरेखा गैया, बयकट खालामना दोनदोंबाबो जोंहाबो गोसोआव गुद जानानै दङ।
नोंथांमोनखौ जों बोरैहाय बोजबना लानो हागोन। दा ओंखायनो नोंथांमोना जेरावखि थायाथों मानो फैनानै रायजोजों गोरोबफैनांगौ। आगोल जेरैबायदि सोलिदोंमोन बेफोरबायदि सोलिनांगौ। आं बेखौ दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरदों, गुरैयै खावलायहरदों। आरो नोंथांमोना बे माहारियारि आफादफोरनि सन्मानखौ रैखा खालामनानै, जार्मनबारि गामिनि सन्मानखौ रैखा खालामनानै जाहाथे गोरोबलायनानै सोलिलायो। बे गामि गंसेया न'खरसे बायदियै गोरोबलायनानै सोलिलायथों, सोलिगोन होननानै नोंथाङा जेरावखि थायाथों मानो आं नोंथांखौ खावलायहरदों। सोलिफैनांगौ, गोरोबफैनांगौ। दा बायदिसिना निउस पर्टेलाव बायदिसिना फोसावदों आरो इउटुबार बिथांमोनाबो बायदिसिना फोसावदों। जार्मनबारि आरो सिमेन्ट सापरि हालामखौ दिनै बायदिसिना मुं सुदों। नाथायबा नोंथांमोना जेरैबायदि सानदों जोंनि बे खामानिया बिदि नङा। नोंथांमोना बे फुंबिलि बसुमतारिया जा नंखाय बाथ्राखौ दिनै प्रेस मिटआव होबाय, दा बेखौनो नोंथांमोना सैथोआ बबे, थार गुबै नंगुबैया बबे, बेखौ सायख'आ हसिया बेफोरबायदि गंसे गामि बा गंसे समाजखौ एसे मुं सुनायाव बा बायदिसिना गाज्रि अजग्य गैया बायदिसिना बेफोरबायदि बुंनायाव, धोरोमनि सायाव सोरबा बुंदों अजग्य गैया, धोरोमनि बिखय जेबो मिथिया होननानै बायदिसिना फोसावदों। दा बेयाव सोरबा सासेया गुबुन मोनसे धोरोमखौ लाना फैनानै जुदि फुजिफैयोब्ला बेखौबोथ' सोरबा माना होनो हानाय रावाबो मोन्थाय गैया। मानो होनबा भारतबर्षआ जाबाय दिनै धर्मनिरपेक्ष देश। बेयाव बयहाबो जायखिजाया धोरोमखौ लानानै सिबिनायनि मोन्थाय बयहाबो दङ। बेखौ गुबुन सोरबाया हेंथा होनो हानाय रावाबो मोन्थाय गैया। बेखौ जोंबो मिथिगौ। दा अब्लाबो नोंथांमोना जेरैबायदिहाय जों जार्मनबारि गामिखौ जेबो हाबैयोब्ला एसेबांखिनि खना फोनांनाय जागोन। 5,000 फाइन होनांगोन। रायलायनो मोना, बबावबा जुदि लोगो मोननानै रायलायनाय नुयोब्ला 5,000 फाइन होनांगोन। आरो बिथांनि न'खरनि सोरबा सुबुङा जोंनि गामिनि न'खरनि सोरनिबा हाबैनो मोना, रायलायलायनो मोना। बिदिहाय जों मोनसे माने लिरनानै दोनबाय, प्रस्ताब आकारै सुक्ति लिरनानै दोनबाय। दोननानै बिदिनो थाबाय, थायै दिनै बिथांखौ जोङो बयकट खालामदोंबाबो धोरोमखौ लानानै जोङो बयकट खालामनाय जायाखै। एसे आगोलाव नोंथांमोननो फोरमायखाबाय जे आफादगिरिखौ जोनायनि थाखायसो बेखौ निमाहा बिनो होदोंमोन। नाथाय बे निमाहा बियावसो जों बिथांखौ गामिनिफ्राय एरख'ना दोननाय जादों एबा बयकट दोननाय जादों। आरो बेयाव जोङो साइन बर्डबो मोनसे होखाना दोननाय जादोंमोन जे गामि जार्मनबारि गामिनि मुस्रि कामरा बसुमतारिया गामिनि बारगा बेरेखा खामानि मावनायनि थाखाय बिथांखौ गामिनिफ्राय बयकट खालामना दोननाय जाबाय। बिदि होननानै जों साइन बर्डखौ बिदि होननाल' जोङो बेयाव लिरदों। बेयो धोरोमनि खोथा, जेबो लिरनाय गैया। दा बिदिनो सोलिलायना थानानै बिथाङा माबा मोनसे थाखा फैसानि गोनांथि जानायाव जेबो राहा गैयैयाव हा फाननो ओंखारबाय। दा हा फाननो ओंखारनायखौ जोंनि रायजोनि फोराबो मिथिना मोनबाय। बिदिनो सोरबा हा लानो होननानै गोसो जानायफोरा हाखौ लानो ओंखारबाय। दा ओंखारोब्ला बे हा लाग्रा जाय बिथाङाबो दा जों जिथु आगोलनो दाना दोनखाबायमोन नालाय, रायजोनिफ्राय सोङाबा, रायजोनियाव पारमिसन लायाबा बिसोरनि न'खराव हाबनो मोना, बिसोरनि न'खरनि मानसिफोरजों रायलायनो मोना होननानै बेफोरबायदिया दाखाना दोननाय जादोंमोन नालाय, हा बायनो गोसो जानाय बिथाङा फैनानै गामि रायजोफोरजों सावरायफैबाय। रायजोफोरजों सावरायनानै रायजोफोराबो बुंबाय दे होमबालाय नोंसोरो फानग्राया फानोब्ला बायग्राया नोंहा जुदि बायोब्ला बायना लालायदो, रायजोखौ लानानै मिमांसा खालामलायदो। दा बिदिनो फाननाया फानबाय, बायग्राया बायनानै लाबाय। बा बायनानै दिनै 3-4 मास जाबाय, दान जाबाय। दिनै बेयाव न' लुनाबो थाबाय। थानानै दा बावै मा जालायखो, दा बे हा बायनायनिनो मा गेजें जानानै दिनै बायग्रायाबा मा खोनाखो, फानग्रायाबा मा बुंखो,
बेफोरबायदि माबा मोनसे जों खोनानाय बुंनाय बाथ्राखौ लानानै बिसोरो बेरेखा बेरेखि जालायनानै बिसोरो नांलाय खमलाय जाबाय। नांलाय खमलाय जायोब्ला दानिया मा खालामगोन मा मागोन दे बायग्राया दानिया रायजोखौ लिंथुमलायबाय। रायजोखौ लिंथुमलायनानै बेखौ माने बेनि सोमोन्दै बुंथिबा रायजोआ बुंबाय जे दाथ' हरनि खोथा, दा हराव गासैबो रायजोखौथ' बहा मोनजोबनो, ओंखायनो गाबोनो जों अखानायै बेनि सायाव सावरायलायगोन दे, दिनै दोनदो दिनै थादो। बिदि होननानै रायजोफोरा गावबा गाव थांबायब्ला दा बिदिनो बिनि नखानायै रायजोआ ओरैनो अडिट ना जानो गोनांखामोन, दा अडिटबो जाबाय दोङो। दा बेयाव अडिट जाखांनानै जोङो बिथांखौ लिंहरनानै बेनि सोमोन्दै सावरायगोन मोजाङै होननानै जोङो नेनानै दंमोन। नाथायबा मा जाबाय बिसोरो बैखालि थानायाव थांनानै FIR दाखिल हैबाय। बे FIR दाखिल हैनायनि जाहोना बेनो जे माने धोरोमनि बेले बेजेनि सायाव माने जार्मनबारि गामिनि सायाव FIR दाखिल हैबाय। दा FIR दाखिल हैयोब्ला बेखौ दानिया थानानि असिसारा बे धोरोमनि बिखयै जा FIR दं बेनि सायाव एक्सन लानो थांबा जोंहा एसे गोरोन्थि जानो हागौ, बेखौ सानलायनानै जोंनि माहारियारि जायफोर आफाद दङ, बर' माहारियारि आफादफोरनो बे बाथ्राखौ फोरमायहरबाय जे थां जार्मनबारि गामियाव ओरैबायदि जादों, जोंनि FIR फैदो, नोंथांमोना नोंथांमोननि धोरोमारिनि जेंना बेखौ नोंथांमोना थांनानै सुस्रांनानै बोस्रांनानै सल्भ खालामना होलायदो। बिदि होननानै थिननायाव जोंखौ बे आफादफोरा जोंखौ जनायहोबाय, बे बाथ्राखौ फोरमायहरबाय जार्मनबारि गामिनि रायजोनो। बे जार्मनबारि गामिनि रायजोआबो बिदिनो बिथांमोना लिंहरनाय लेखा गासैबो थांनानै सावरायहैबाय FIR होनायनि सायाव। सावरायनानै दानिया मानि जाहोनाव बेफोरबायदि जानांगौ बेखौ मोजाङै फोरमायबाय। दा बिदिनो FIR होनायनि सायाव सावरायनाय होननानै माहारियारि आफादफोराबो जोंखौ हांख्रायहरोब्ला गासै मोनबा माहारियारि आफाद, बर' माहारियारि आफादफोर थाबाय। बेनिफ्राय जों जार्मनबारि गामिनि गासैबो रायजोफोरबो थाबाय। बेनिफ्राय बे धनिराम बसुमतारी, बिनि बिसि दिदोमस्रि बसुमतारी आरो फिसाजोफोर साथाम आरो लोगोसे बिजामादै सासे, बिसोरखौ गासैबो ज' खौसे लोगो नांलायनानै बेनि गेजेराव बेनि सोमोन्दै सावरायलायनानै थिरांथा जाबाय मा जे आगोलो जेरैबायदि खोथा बाथ्राखौ लानानै बयकट खालामनाय जादोंमोन, दा बेखौ जेनेबा गारनानै गोरोबलायनांगौ, जों मिलायनानै थालायनांगौ। धोरोमा जिखियानो जायाथों बिसोरजोंबो गोरोबलायनानै जोङो सोलिलायनानै था होननानै माहारियारि आफादफोराबो बुंनाय लेखा जोंबो जार्मनबारि गामिनि रायजोफोराबो जेनेबा आगोलनिफ्रायनो बे गंसे गामियावनो रायजो एसेबां गोबाव रायजो जाबोनाय हिसाबै जोंबो बेखौ खालामाखैमोन। जों नेगासिनो दंखायोमोन माला फैनानै गोरोबफैनो, जोंजों गोरोबफैथों होननानै। नाथायबा बिनि बिसि दिदोमस्रि बसुमतारियासो जों गेजेर गेजेर बिनि खुगानि बाथ्राखौ बुंनाय खोनायो मा जे रायजोआसो गावनियाव थांनानै आथिं हमनानै निमाहा बिहैनांगौ होननानै बेफोरबायदि बुङो होननानै जों खोनानो मोनो। दा बे बिथिङावनो दा बेफोरबायदि माहारियारि आफादफोराबो फोरमायबाय, बुजायबाय, फोरोंबाय। दा बे फोरोंनायखौ लानानैनो गावसोरबो सानलाय हलाय सावरायलायनायनि गेजेरजों बेखालिनि मेलावनो बिथांमोना सिखार मानिना लाबाय जे आङो रायजोजोंनो समाजजोंनो गोरोबलायसिगोन आरो समाजनि जा निति नियम दोङो बेखौनो लानानै सोलिसिगोन। आरो नाथायबा आंनो बे बोलिजों फुजिनायखौ आंनो बोसोरथाम समय होनांगौ। गुबुन मोनसे धोरोमखौ लाना फैनानै जुदि फुजिफैयोब्ला बेखौबोथ' सोरबा माना होनो हानाय रावाबो मोन्थाय गैया। मानो होनबा भारतबर्षआ जाबाय दिनै धर्म निरपेक्ष देश। बेयाव बयहाबो जायखिजाया धोरोमखौ लानानै सिबिनायनि मोन्थाय बयहाबो दङ। बेखौ गुबुन सोरबाया हेंथा होनो हानाय रावाबो मोन्थाय गैया, बेखौ जोंबो मिथिगौ। दा अब्लाबो नोंथांमोना जेरैबायदिहाय जों जार्मनबारि गामिखौ जेबो मिथिया, जेबो रोङा, जेबो जग्य गैया,
बेफोरबायदि बाथ्रा बुंनायाव जोङो दुखु मोनदों। जायखिजाया दिनै बे प्रेस मिटनि गेजेरजों सैथोआ बबे आं बेखौ नोंथांमोननो फोरमायनानै होबाय। दा बेयाव नोंथांमोना मा सान्दों मा बुजिना मोन्दों बेखौ आं जेबो सानस'हाला। उनाव हयथ' बिदिनो माबा मोनसे बिदिनो ओंखारबावलायगोन। दा जों हास्थाया बे धोरोमखौ लानानैनो बेफोरबायदि एना एनि जालायनानै बेरेखा बेरेखि जालायनानै बयकट खालामलायनायखौ जोंबो हास्थाया, जोंबो लुबैया। नाथाय बेयो जों जाखिनि खामानिखौ मावदो बेखौ धोरोमखौ लानानै जों मावाखै, बेखौ आङो आगोलावनो बुंबोखाबाय। बेयो गावनि दाय जा मोनसे मावदोंमोन बे दायखौ जोङो निमाहा बिनो थिननायाव बेखौ गनायैनि थाखायसो जों रायजोआ बेफोरबायदि थांखिखौ लानो गोनां बाध्य जादों। दा ओंखायनो रायजोफोर गासैबो माहारियारि आफादनि दैदेनगिरि नोंथांमोननो दिनै आं बे प्रेस मिटनि गेजेरजों जोंनि जार्मनबारि गामिनि नखरसेनि जा बेफोरबायदि जेंना जानानै दङ, जा जाथाय जानानै दङ बेखौ आं नोंथांमोननो गुसुङै फोरमायबाय। दा बेखिनिखौ फोरमायनानैनो नोंथांमोना जाबायदिखौ सानदोंमोन बा जा मोनसे गोरोन्थि साननानै गोबां बाथ्राखौ नोंथांमोना निउसनि गेजेरजों फोसावदों, दा बेखौबो जाहाथे नोंथांमोना बेखौ नोंथांमोना आरोबाव बेफोरबायदिखौ जाहाथे फोसावनाङा। धनिराम बसुमतारी, दिदोमस्रि बसुमतारी बा बिथांमोननि फिसाजोफोर दङ, बिथांमोनखौ आं गुरैयै रायजोनि जाना खावलायदों। जों दाबो नोंथांमोनजों जोङो जेबो बेरेखा गैया, बयकट खालामना दोनदोंबाबो जोंहाबो गोसोआव गुद गुद जानानै दङ। नोंथांमोनखौ जों बोरैहाय बोजबना लानो हागोन। दा ओंखायनो नोंथांमोना जेरावखि थायाथों मानो फैनानै रायजोजों गोरोबफैनांगौ। आगोल जेरैबायदि सोलिदोंमोन बेफोरबायदि सोलिनांगौ। आं बेखौ दिनैनि प्रेस मिटनि गेजेरजों नोंथांमोनखौ खावलायहरदों। आंनि दिनैनि बे प्रेस मिटखौ एसेयावनो फोजोबबाय। गोजोन्थों। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 10 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहा दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, इडुकेसन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इकनमिक्स, जिअग्राफी, एन्थ्रपलजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लास लानो मोनगोन। एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव experience and qualified teachers, best education with adorable fees, education with modern technology. The admission fees charge would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92% लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2024 मायथाइनि थाखाय एक्सेलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।